खुलुमबाय आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसे बराय हरबावबाय दा आं नोंथांमोननो आं जा जायगायाव दं बिनि माखासे फिसा सोमोन्दो मिथिनो नागिरदों बे जाबाय साउथ कामरुपनि सिङाव थानाय सानबिल होननाय मोनसे जायगायाव दंफैयो माने सानदुबि जंगल केम्प बे जंगल केम्पनि सोरगिदिं थासारि समायना रमायना थासारि बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिहोनो नागिरदों बेसे चान्दुबि जंगल केम्पआव दा जोङो फैदों आरो बेनि फारसे माखासे बाथ्राखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन जाय बे चान्दुबिया मेघालय बर्डारनि खाथियाव मेघालय हाजोनि खाथियाव मोनसे गुवार बिलो बे बिलोआ जोबोद समायना नायबाय थाथावथाव आरो बिनि थासारिया खोब मिथिंगाजों बुंफबनाय बेबायदिनो फिसा फिसा न' केम्प बेयाव मोनसे खोथा बेयाव सोरबाफोर मालाबाफोर बेरायनानै जुदि मोनाफ्राव हर थानोब्लाबो बेबायदि गासैबो बिथिंनिफ्राय हर थानो हानाय सुबिदा दं जानाय थानाय गासैबो आरो बेयाव थानानै नोंथांमोना गोजोननाय मोनगोन मानोना बेखौ दिनै गुवाहाटीयाव थाबाय थानायलाय बे चान्दुबि बिलखौ खोनाबाय थादोंमोन बेनि सायावनो एसे आंबो बुजिना लानि मानसिफ्रा मानो बेयाव फैयो थारैनो बेयाव मा दं बेफोरखौनो मिथिनो थाखाय बे चान्दुबि बिलाव नाव गंसे रिजार्भ लानानै हेरि बारबोबाय सासे मानसियाव 100 रां लादों दे बेखौ आं लादों आं टिकेट दाननो मोनदों आरो बेयाव ओंखाम जानाय साननाय मा बायदि मोनसे आइटेमफोरबो मोनो जोंनि बेयाव ट्राइबेल माहारि राभा सुबुं आरो बेयावनो गामिबो दं बेयाव नांजाबनाय बेनो लोगोफोर आरो बेयाव बेनि सायावनो आं नोंथांमोननो भिडिअ लागिरदों समायना थासारिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बे जिहेतु जोङो जा चान्दुबि जंगल केम्प बे जंगल केम्पआव जिहेतु थासारि आरो बिथांमोननि जिहेतु थानाय बा बे जायगानि थासारि बेफोरखौ नायनानै आरो बेफ्राव गोबां बिदिनो न'खरनि फरियाल सेंग्रा सिख्ला जायहा माने बे जायगायाव फैनानै जिहेतु गोजोननाय गावनि गोसोखौ माखासे मालाबा जों ओरैबायदि जायो सम मोनसे गोबां खामानियाव बेस्थ' आरो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो बेयाव जों खर'नि माखासे साननायफोरखौ कन्ट्रल हाया जायो बायदिसिना गाज्रि खोथा सानफ्राङो थारैनो नैबे चान्दुबिनि जिथु नैबे जंगल केम्प बिनि सोरगिदिं जिथु थासारिफोरखौ नायगिदिङोब्ला हयथ' नोंनि बेफोर गोसोनि साननाय गासैबो माने मोनसे बेलेग जागोन आरो माने साननाया सोलायगोन आरो बेनिखायनो बे जायगायाव निस्सय मालाबा जों सम मोनोब्ला गुवाहाटीयाव फैयोब्ला थारैनो बे जायगायाव एसे सम माने उदाङै बेरायग्लांफैनांगौ बेखौ आं माने सानदों आरो थारैनो बेयाव जोङो बेनो माखासे खोथा जिहेतु जों गावनि आंगोफोरजों फैनांगोन आरो गावनि आंगोजों ओरैनो खेल देमालि खालामफैनानै बेयाव टाइम पास खालामनानै बरबाद खालामनानै लाब गैया बेखायनो फैयोब्ला बेयाव माने गोनांथि खामानि लानानै आरो गावखौ एसे गोजोननाय लानानै जाहाथे बेयाव बेरायनो फैनांगौ आरो बे आंनि साननाय बेयाव नाव गाखोनायनो हागोन आरो बेयाव गोजौआव गाखोनानै सोरगिदिं जायगाफोरखौ नायनो हागोन बिनि संनाय ट्राइबेल राभाफोरनि ओंख्रि ओंखाम संनाय बेफोरखौ जानायनो हागोन बेबायदिनो गोबां जरा जरा सेंग्रा सिख्ला हयथ' आंनि केमेरानि साइड नोंथांमोना नुखादों जानो हागौ खिन्थु आं बेखौ बिथांमोना बुजियाखै खोनायाखै सिरि बुंखुमादों थारैनो बेबायदिनो गोबां फैयो बेयाव बेनो नोंथांमोन जाहाथे दिनैनि भिडिअखौ आं बेबायदिनो एसे रंजानाय आरो बेरायनाय बिनि सायाव लाबोदों नोंथांमोना गाज्रि मोननाङा थिग बिनि गेजेरजों गोबां बेबायदिनो मोजांबो गाज्रिबो खौरां होनो आं नाजागोन नोंथांमोना अनसायोब्ला बेखौनो आं आसा खालामदों जिहेतु चान्दुबिनि सासे थागिबि बे थास' जावबाय थानायखौ नुदों मा कि खानिस itu kusu কি kusu itu karo kusu হা কারো কুসু আপনি কি মানুহ ৰাভা মানুহ ইয়াত আপোনাৰ ঘৰ কোনখিনি পাছফালে কেম্পৰ পাছফালে ন তামোল বাগান আছে এইটো কি বুলি কয় জায়গাটো চান্দুবি ন ইয়াত বহুত মানুহ আহে কিহৰ কাৰণে আহে ঠাইটো ভাল জাগা চাবৰ কাৰণে আহে না জাগা চাবৰ কাৰণে আপুনিও কিবা ৰাভা মানুহ ন আমিও বড়ো মানুহ চিনি পাই বড়ো মানুহ
জানো জানে ন বড়ো ভাষা জানে নেকি নাজানো আমি নাজানে ন? ৰাভা মানুহ আৰু ক'ত জানো। ৰাভা মানুহ ৰাভা আৰু বড়ো একেই লিখিয়া ন মানুহ আপুনি একেই বুলি কয় আপুনি বড়ো গাঁৱত ঘূৰিব গৈছে নে কেতিয়াবা নাই যাব বাবা নাই যোৱা না এইখিনি চব ৰাভাই মানুহ ন চব ৰাভা ৰাভা গাঁৱে আৰু বেयाव राभायानो गोजा नै এইটো गार' कचु दुध कचु गार' कचुथ' खिन्थु এইটো नैबे गार' कचु गार' थास'नो बियो बेबायदिनो जों मोजां मोजां जायगा देखिनि समायना समायना दंफां गिदिर गिदिर